बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनो लानाय नैथि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट जोलुर गेलेनाया दिनैनिफ्रायनो जागायजेनगोन। बे जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ बिसमुरि दख'रा आफादनि सिङाव थानाय बिसमुरि अनजालु क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्रायनो जागायनानै फैगौ 28 सेप्तेम्बरसिमाव जोबथा फाइनालखौ खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी, बिथांजों लोगोसे मानिजाथाव आलासि महरै बिटिआर हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी, बिथाङा लोगोसे दख'रानि नांजाब आफादनि दैदेनगिरिफोर, फोरोंगिरिफोर, दख'रानि बारग' दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जायो। बेखायनो दिनैनि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट 2023 नि बेखेवजेननाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा। आच्छा, गिबियावनो आङो दिनैहाय नैबे जों जे बिसमुरि आनसलिकनि सिङाव थानाय नैबे अनजालु क्लाब गेलेग्रा फोथाराव जों दङ। दा गिबियाव आङो बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम साबायखर बावग्रोयो। दा बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानो जे जोंहा बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसानि दैदेननायाव जोंहा नैबे जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो क्लाबखौ लानानै जोंहा फैगौ 19 सेप्तेम्बर एबा गाबोन 19 थारिखआवहाय जोंहा नैबे अनजालु क्लाबाव बे जोंहा इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टआ जानो थांगासिनो दङ। दा बेखिनियावहाय जोंना जिखिनि बे फुटबलनि जेनाखि रुल्स एन्ड रेगुलेसन एबा जे नांगौखिनि माखासे गोनांथिफोर जों खेलानि जे साजायनायफोर, बे अलमस्ट जोंना माने 99% जाजोब्बाय होननानै जों दा बुंनो हायो आरोखि। दा जोंहा बे प्रग्रामखौ जोङो गाबोननिफ्राय 1 थानिफ्राय जोङो बेखौ आराम्भ' खालामनायनि मोनसे जोङो थांखि लादों। जिहेतु बे फुटबल टुर्नामेन्टआ जे गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दं, बेहाय आलासि महरै सोर बाहागो लाफैगोन? आच्छा, बे जोंनि बे आनसलिकनि बे इन्टार क्लाब जे टुर्नामेन्ट, बेवहाय जोंहा आलासि हिसाबै जोङो मोननो हादों। जोंनि हांख्रायनाय बायदियै जोंनो माने 100% फैनायनि जा कनफार्म जानानै दंखायो। जोंहा चिफ गेस्ट हिसाबै जोंहा केडिएसि एबसुनिफ्राय अर्थात जिल्ला माने क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोंहा आफादगिरि कृपेश दैमारी, बिथाङा जोंहा चिफ गेस्ट हिसाबै बेवहाय बाहागो लाफैगोन। आरो स्पेसियेल हांख्रायजानाय स्पेसियेल आलासि हिसाबै जोंहा जोंनिनो दानि बिटिआरनि गोख्रों सासे मावथि, सासे जोबोद माने साहसिबान सासे जोंहा इएम, जों बिथांखौ मोननो हादों। बिथाङाबो जोंहा 100% फैनायनि खोथाखौ जोंनो होनानै दङ। बिथाङा जाहैबाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो इएम बिआर फेरेंगा अर्थात रनजित बसुमतारी। बिथाङा जोंनि नैबे बिसमुरि आनसलिकनि बे इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टआव स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोंनावहाय बाहागो सफैनो हागोन बे खाथांखा। बेजों लोगोसे आरो जोंहा हांख्रायजानाय आलासि हिसाबै जोंहा बुद्धदेब मुसाहारि, जोंनि बे 10 नम्बर देबरगाव कनस्टिटिउन्सिनि सिङाव थानाय TCLCCनि चेयारमेन, बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे
जोंहा ओनसोलारि गासै माने जेरै माखासे एलाइड अर्गानाइजेसननि बा माखासे गोबां आफादनिफ्राय जेरै बर' साहित्य सभानि आरो बिदिनो गोबां आफादनि बिथांमोनहा बाहागो लागोन आरो बेवहाय जोंखौ मदद होफैगोन दा बेनिखायनो जोङो आसा खालामदों जोंनि बे बिसमुरि आनसलिकनि सिङाव थानाय गासैबो गामिनि बा साफ्रोमबो गावबुराफोरखौ आरो जोंनि गासैबो जोंनि बे खेलाखौ मोजां मोनग्रा बा जोंनि बे खेलाखौ जाफुंहोफैनो थाखाय जोङो बेनिखायनो बे जोंनि गाबोन जानो गोनां बे जागायनो गोनां गाबोननि बे 19 थारिखनि बे माने इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टआव बयबो जाहाथे फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि बे गाबोननि बे जागायजेननाय अपेनिं सेरेमनिखौ जाहाथे जोंखौ गाजा गोमजा फैनानै जाहाथे मदद होफैनानै जाफुंसार होफैयो बासनो माबा मोनसे अपेनिं सेरेमनि श' जागोन माखासे कालचारेल श' थागोन जोंहा बेवहाय बिदिनो मोसानाय माबानाय बिभिन्न माबा थागोन हिसाबै 1 थानिफ्रायनो जोङो हाबाफारिखौ स्टार्ट खालामगोन जिहेथु जोलुर बादायलायनाय गामिनिफ्राय जानो थांगासिनो दं मोनबेसे क्लाबा बाव बाहागो लागोन बेवहाय जोंहा जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय गोबांथार क्लाब दङमोन नाथाय माखासे दुखु गोनाङै माखासे क्लाबा जोंनाव बेवहाय बाहागो लानो लाफैयाखिसै दा जोंनाव अब्लाबो 18था क्लाबा दा जोंनाव गेलेगोन आरोखि बे खाथां 18था क्लाबा गेलेनानै गाबोननिफ्राय जागायनानै जोंहा 10 दिन गिबि हिसाबै सोर बबे क्लाबा बेखौ जोंहा गिबि हिसाबै गिबि जोंहा बे अपेनिं सेरेमनियाव गेलेगोन जाहैबाय जोंहा समरपुर लाफा सायख' क्लाब भार्सेस इस्ट बडरामपुर अनसुमै क्लाब दा बे मोननै क्लाबनि गेजेराव जोंहा गाबोननि जाजेननाय बे माबा खेलायाव बिथांमोनहा गेलेजेनगोन आरोखि गतिके ओंखायनो जोङो बे खेलायाव जों बयबो जाहाथे जोंनि ओनसोलारि गासिबो सानसुमै आरो जों खेलाखौ मोजां मोनग्रा आरो जा गासै गावबुरा बिथांमोन गामियारि गासैखौबो जाहाथे बयबो नुजाफैनानै जोंनि हाबाफारियाव जाहाथे बाहागो लाफैयो बेखौनो आङो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन बे बाम्पार अफारफोरानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,20,000 केरेन्स गारियाव 1,50,000 सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन जानबुं अनजिमायानो जाबाय 0629213445